गोबां खस्थ' खालामनानै गुबुन हारिखौ देरहा होदों नाथाय बे देरहा होनायनि फिथाइयानो दिनै खैफोद गोनां जाबाय जोंनि बर' हारियाव थ' खुलुमबाय बयखौबो फिन खनसे नोंथांमोननि गेजेराव जोबोद सिरियास जोबोद इम्पर्टेन्ट माखासे बाथ्रा नोंथांमोनजों सावरायनो बा नैबे आपडेटखौ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां थ' थारैनो बे साननैसो नोंथांमोना नुबाय जे सानसेनि गेजेरावनो सानै बर' फिसाफोरा इनायै सासे गावथार जाबाय आरो सासेया दानथार जाबाय बे जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां साननो गोनां आरो गोबां दुखुनांथाव आरो जोबोद मुगैथाव जाथाय थ' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना जाथायखौ मिथिबाय मोननैबो जाथाय सासेया जाहैबाय फरेस्टारफोरजों रायमना नेशनेल पार्कआव फरेस्टनि गुलियाव थैनो गोनां जाबाय गावथार जाबाय इनायै खास्रि बिस्रि आरो गुबुन सासेया जाहैबाय मोनसे तारिखआवनो 29 तारिखआवनो बे जाथाया जादों सासेया साननि समाव जादों आरो सासेया मोनानि समाव जादों थ' जाय बिजनियाव राजु बसुमतारी होननाय बिथांखौ साथाम दुथां सुबुं जाय गुबुन हारिनि सुबुङा माने इनायै गाग्लोबबाय आरो बुथारबाय इनायै गब' हाथियारजों उनथिंफ्राय दानख्लाबनानै खर'आव दाननानै बुथारदों बे जोबोद दुखुनांथावना थारैनो बिनि सायाव जोङो बर' हारिया सिरि थानांगौनि गोनांथि दङ नामा बे कुइसन थ' लोगोफोर जाथाया बोरै जानाय आरो बोरै जादोंमोन बोरै बुथार जानो मोनखो बेनि बागै आं फंनैसो बाथ्राखौ आं नोंथांमोननो जाथायनि सोमोन्दै फोरमायनो सानदों थ' जेब्ला राजु बसुमतारी होननाय बिथाङा बिजनीनि मोनसे हटेलाव फिसा मोनसे हटेलाव ओंखाम जानो थांदोंमोन आरो बे ओंखाम जानो थांनाय हटेलाव बै जायफोरा साथाम दुथां अमृत सरकार आशीष माधक आरो सन्जय शाह बै साथाम दुथां सुबुङा बै हटेलावनो दङमोन आरो बै हटेलाव बिथांमोना जौ लोंनानै फेबायमोन आरो बे ओंखाम जाखांनायनि उनाव आशीष माधक आरो सन्जय शाह बिसोर सानैया सिगांग्रो लोंनानै ओंखारलांग्रोबाय आरो अमृत सरकारा एसे उनाव ओंखारदोंमोन बा बियो एसे उन जालांदोंमोन बे समावनो राजु बसुमतारी आरो अमृत सरकारनि गेजेराव दान्थे बिदान्थे एसे नांलायनाय जादों होननानै मिथिनो मोनदों बेबायदि नांलायखांनायनि उनाव अमृत सरकारा ओंखारलांबाय अमृत सरकार ओंखारलांखांनायनि उनाव राजु बसुमतारीया उनाव ओंखारलांबाय बे स्कुटिजों थांबाय थाबाय आरो बिसोरो मोनसे प्लेनिं खालामबाय जे फनजों फन प्लेनिं खालामबाय जाय जायगायाव CCTV गैया जाय जायगायाव रावबो नुवा जाय जायगायाव रावबो गैया बेफोरबायदि जायगाखौ बिथांमोना टारगेट खालामबाय फनजों फन अमृत सरकार सन्जय शाह आशीष माधक बिसोर साथामा अब्ला सन्जय शाह होननाया राजु बसुमतारी स्कुटिखौ थाङै थाङै बाइकजों सौख्लायहैबाय आरो बे जायगायावनो गोलैबाय आरो बे लोगो लोगोनो बिसोर सानैया थांनानै बिसोरखौ गोबौ हाथियारजों रुवाजों बा सिखाजों खर'जों उनथिंनिफ्राय दानखावनानै जायगायावनो जिउ गोमाबाय आरो बै बुथारखांनायनि उनाव बिथांमोना मा साजायनो नागिरखो बे एक्सिडेन्टजों थैदों होननानै बेफोरबायदि मोनसे प्लेनिं खालामनानै दोनबाय नाथाय बेखौ थांनानै नायहैबाय जे अखानायै फुङावसो बेखौ मिथिनो मोनदों जे बिथाङा एक्सिडेन्ट जायाखै बेखौ खर'आव दाननाय सिन दङ आरो एक्सिडेन्ट जायोब्ला मोखां दोलागौमोन आथिं आखाइ बायगौमोन बा बायदिसिना जखमा गोबां जागौमोन नाथाय बेफोरबायदि जेबो गैया खर'आवल' दाननाय सिन बेखौ मिथिनानै पुलिस रिपर्ट होबाय पस्टमर्टम खालामबाय रिपर्ट ओंखारबाय सोंनाय फिननाय खालामबाय बे साथाम दायनिगिरिया गावसोरनो बुंनानै लानो गोनां जाबाय अब्ला नायदो जों बै साथाम सुबुङा जि बर' सुबुंखौ बुथारबाय बैसोरखौ जोङो बिजनीनि जायखौ MLA देरहा होनाय जाय बर'फ्रानो थै थां जुजिनानै बेखौ MLA देरहा होनायमोन अरुप कुमार देनिनो फिजानाय माखासे गुन्दाफोर होननानै जों मिथिदों आरो बे सावगारिया नोंथांमोना नुदों ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ थारैनो बे सैथो अब्ला नायदो जों गुबुन हारिखौ देरहा होनानै मा मुलाम्फा जाखो बेबायदियाव दा खैफोदनि समाव बै MLA नायनो फैदों ना बिनि खौरां लादों ना बिनि माबा मोनसे बाथ्रा बुंदों ना सहाय होदों अब्ला नायदो दिनै गुबुन हारिखौ देरहा होनायनि फिथाइया दिनै खैफोद बर' हारियाव दा बेखौ लानानै सानै मानसिनि जोंनि बर' हारियाव जास्टिस बिनांगौ जे सासे जाबाय फुंखा बसुमतारी जाय फरेस्टारफोरजों इनायै गावथारजानाय आरो राजु बसुमतारी जाय साथाम दुथांजों माने इनायै दानथार जानाय बे साथामखौ फासि होनायनि डिमान्ड खालामनांगौ दाबि खालामनांगौ आरो जे फरेस्टारजों गावथारजानाय आथिखालनि जोंनि BTCनि गोदान फरेस्टनि
बिथांनि सामलायनो हायियावनो मोजां बिथोन नङियावनो सासे बर' सुबुङा लोगो लोगो गोदान बिबान मोननाय लोगो लोगो थैनो गोनां जाबाय। बेखायनो रिजिगनेसन होनायनि जोङो डिमान्ड खालामनांगौ, जास्टिस मोनहोनांगौ। बिसोर सानै सुबुङा जे गावनि आगोमा जिउखौ फोजोबना लानो गोनां जाबाय, बै दुखुथिया न'खरनि जास्टिस मोनहोनांगौ। बिनि थाखाय जों बर' रायजो राजाफ्रा सिरि थानो नाङा। जों गोबां खस्थ' खालामनानै गुबुन हारिखौ देरहाहोदों, नाथाय बे देरहाहोनायनि फिथाइयानो दिनै खैफोद गोनां जाबाय जोंनि बर' हारियाव। दिनै गावजों गाव दान्थे बिदान्थे, गावजों गाव राजखान्थिखौ लानानै नांलाय खमलाय जों दिनै नुदों। बिटिसि गभर्नमेन्टआ बिनि सायाव जेबो राहा लायाखै। बिनि सायाव उल्थायै एबसु इउपिपिएल बायदिसिना बाथ्रासो बुंबाय थादों। नाथाय मा एक्सन लानांगौ, मा रिएक्सन खालामनांगौ, मा उपाय दङ, मा जास्टिस होनांगौ, मा खालामनांगौ, जों बिनि जेबो थुलुंगा, बिनि राहा जों दासिमबो बिटिसि गभर्नमेन्टखौ लानाय नुवाखै। जे बिटिसि गभर्नमेन्टखौ जों साननो हायो जे लोरबां होननानै, जिबायदि थासारिखौ, जिबायदि सिटुएसनखौ जों नुदों, बेबायदिब्ला जोङो लोरबां होननानै जोङो बिटिसि गभर्नमेन्टखौ साननो हायो। अब्ला गोबां साननो गोनां बर' हारियाव जे गावजों गाव दान्थे बिदान्थेयावबा बिराद एक्सपार्ट, नाथाय दिनै गुबुन हारिया जे बर'खौ दानथारलांबाय, अब्ला बिनि सायाव जों मानो सिरि थानो? लोगोफोर, नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट खालामनो सानो? कमेन्ट खालामना फोरमायदो।